खुलुमबाय डिजिटेल निउस नायगिरि साफ्रोम बयखौबो बरायग्रोबाय बे समाव दङ आङो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां नीलकान्त गयारी सार बिथांनि नखराव आं बे समाव सार बिथांनिफ्राय मिथिना लानो लुबैगोन जे गाबोननि जा बर' थुनलाइ आफादनि गायसनथाइ सान बे गायसनथाइ साननि थाखाय गाबोननि थाखाय माबायदि लाहार फाहार खालामनाय जादों बे सारनिफ्राय मिथिना लानो सानदों। गिबियावनो खुलुमबाय डिजिटेल निउसनि खौरांगिरि नोंथांमोननिसिम गाबोननि साना जाबाय मोनसे बर'फोरनि थाखाय गोथार सान आरो जों जायखौनाखि गोथार 17 नभेम्बर होननानै बुंदों आरो बे सानावनो 1952 मायथाइयाव बासुगावआव बै समाव गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय बासुगाव बर' थुनलाइ आफाद बा बड' साहित्य सभाया दाजादोंमोन आरो बे गोथार सानखौ जोंनियाव जि रिपर्ट फैदों जोंनि आसामनि सिङाव थानाय जेसेबांनाखि जिल्लाफोर दङ बिसोरो जोबोद गाजा गोमजायै बिथांमोना खुंगोन जिल्लानि सिङाव थानाय गुदि थुनलाइ आफाद आरो बेजों लोगोसे जोंहा पश्चिम बंग एबा बंग साहित्य सभा बिथांमोना दङ बिथांमोनाबो खुंगोन जोंनि भारतनि राजथावनि गोदान दिल्ली बेयावबो NCR बर' थुनलाइ आफाद बिथांमोना बेखौ खुंगोन बे हिसाबै जोंनि मिथिनायाव जोंनि आसाम आरो लोगोसे पश्चिम बंग लोगोसे दिल्ली बेवहायदि गाजा गोमजायै खुंगोन बेखौ जों मिथिनो हायो आरो बेनि अनगायैबो जोंनाव जायफोरनाखि रिपर्ट दासिम सफैथ'वाखै बिथांमोनाबो निश्चय खुंदों जेरावनाखि बर' फिसाफोर दङ बेखिनि बाथ्राखौ आं नोंथांमोननो बे चेनेलनि गेजेरजों मिथिहोनो हायो। बर' थुनलाइ आफादा मा मावनो बिथांखि लादों आथिखालाव? दिनै जोङो बिबान मोननाया गोदान मावफुं आफाद हिसाबै थांनाय जोङो एप्रिल दाननि गेजेराव जों बिबानखौ मोनदों आरो बेनिफ्राय जोङो खुनु दिन जों जिरायालासिनो खामानिखौ मावबाय थादों। दिनै जोङो जोंनि बिजोंनि जि अबस्था जि हालोद बेखौ जों माबोरैहाय फोथांफिननो हायो बिनि थाखाय खामानि मावदों सानलायबाय थादों। जोंनि रावा जिहेतु दिनै भारत संबिजिरजों गनायजानाय मोनसे राव बिनि थाखायबो जों खामानिखौ मावबाय थादों जों खुनु दिन जों जिरायाखै आरो जों मिथिगौ जे जोंनि आसामनि सिङाव थानाय जोंहा गाहायै गंथाम मुलुगसोलोंसालि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि कटन मुलुगसोलोंसालि आरो गुवाहाटी मुलुगसोलोंसालि बेवहाय जोंनि बर' बिफान दङ जाहाथे बियो मोजां मोजां खामानि मावो जोंहा फोथायनाय दं जोंनि जायफोर बिफानारि हेडफोर दङ गाहायफोर दङ बे बिथिङाव खामानि मावदों आरो बेजों लोगोसे जोंहा डिब्रुगड़आवबो जोंहा जिहेतु बेवहाय डिपार्टमेन्ट दङ नाथाय आं मिथिनायाव दासिमबो बेयो फुल प्रेजेट जायाखै बेखौ जों माबोरैहाय फुल प्रेजेट खालामनो हायो बेनि थाखायबो जों खामानिखौ मावनांगोन आरो लोगोसे जोंनि फरायसालिफ्राव फोरोंगिरिफ्रा मा अबस्थायाव दङ बेनि थाखायबो जों खामानि मावबाय थादों जों फोरोंगिरिखौ जों दाबि खालामदों सासे फोरोंगिरि थानायनि थाखायदि मोजां सोलोंथाइ होनो हायाखै फोरोंथाइ होनो हायाखै बेखौ जों मिथिगौ आरो बेखायनो जोङो सरकारनाव दाबि खालामदों जे सासेनि जायगायाव सानै होनांगौ जेराव फरायसाया बुरजा बेवहाय साथामसिमबो होनांगौ बे जोंनि दाबि आरो बेजों लोगोसे जोंनि जेसेबांनाखि भेन्सार फरायसालिफोर दङ बेवहाय गुदिनिफ्राय गेजेरनिफ्राय गोजौनिफ्राय कलेज बे गासैखौबो जाहाथे सरकारा प्रभिन्सियेलाइज खालामो सरकारि खालामो बेनि थाखायबो जोङो सरकारखौ खावलायबाय थादों। बिजोंनि जेंना आरो फरायसाफोरनि जेंनानि सायाव मा राहा लादों बर' थुनलाइ आफाद? बिजोंनि जेंनायाथ' जोंहा आं दहायनो बुंदों मोनसे बिराद सिरियास मेटार बेयो जोंहा दिनै गावनिफ्रायबो बे खैफोदा फैदों गावनिफ्राय माबोरै फैदों होननानै बुंब्ला जों दिनै बर' बिजोंखौ फरायनोनो आवगायबोआ दा बे मोनसे जोंनि गावनि मोनसे चेलेन्ज गावनो सोरजिनाय मोनसे चेलेन्ज बेयो फारसेथिं सरकाराबो जोंखौ मालाबा समाव आसाम सरकारा गाहायै आं बेवहाय बिटिआर सरकारनि खोथाखौ बुंनो नागिराखै आसाम सरकारनि जि पलिसि बे पलिसिफ्रा मालाबा समाव जोंनि हारिनि रावनि जोंनि हारिनि थुनलाइनि उल्था खारनो नागिरो दा बेबायदि समाव जों खिन्थु स्रि थानो हाया बर' थुनलाइ आफादा जेब्ला राव होयो बर' फरायसा आफाद बिथांमोनाबो जोंजों लोगोसे समानै बे बिथिङाव गसंफानानै खामानि मावदों बेखायनो बर' थुनलाइ आफाद बा बर' रावनि फारसे जेब्ला चेलेन्ज फैयो जों बे चेलेन्जखौ लानानै जोङो खामानि मावो आरो बेवहाय जों मालाबाबो कमप्रमाइज खालामनाय नङा मानोना जों मिथिगौ हारिनि राव गैयाबा थुनलाइ गैयाबा बे हारिनि अस्तित्वआबो थानाय नङा। बांसिनै जोंनि बे समाजाव नुनो मोनो जे गामियारि सुबुं बा सुबुंनि गोरिब गुन्द्रानि गथ' गथायफोरासो बांसिन बर' बिजोङाव फरायनानै बर' रावखौ फोथांना लाखिनाय
नुनो मोनो आरो बेनि सायावहाय गोजौ बाहागोनि जा दैदेनगिरि बिथांमोननि गथ' गथायफोरखौ बर' बिजोङाव फरायनायखौ खम फरायनाय नुनो मोनो बेनि सायाव मा बुङो? जोंनियाव जोंनि दानि मावनाय समनि आगोलाव गोबां बाथ्रा ओंखारदों बै समावबो जे बर'नि दैदेनगिरिफोरखौनो होन बा नोंथां बुंनाय बायदि जे माखासे गोजौ थाखोनि जोंनि बिथांमोना गावनि गथ' गथायखौ बर' बिजोङाव हगारा नाथाय गुबुनाव हगारो। आं दिनै मोनसे बाथ्राखौ बुंगोन जे गुबुन बिजोङाव हगारनानै जुदि IAS, IPS, डक्टर, इन्जिनियार जाजोबोब्ला जों बरायगोन, जों गोजोननायखौ थागोन। नाथाय जों दिनै मोनसे बाथ्राखौ नुनो मोनदों जे जायफोर बेबायदि थाखोनि गथ' गथायफ्रा बर'खौ सैयालासेनो बर' बिजोंखौ नेवसिनानै थांबाय, गुबुन बिजोङाव फरायहैबाय, नाथाय दिनै बिथांमोना साख्रि बाख्रिखौ गुदि फरायसालिनि फोरोंगिरि नागिरदों, गेजेर फरायसालिनि फोरोंगिरि नागिरदों, गेजेर फरायसालिनि फोरोंगिरि नागिरदों। बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। मानोना बै जोंनि जायफोरनाखि थेलाअला रिक्साअला जानो गैयै दुखुथिया न'खरनि गथ' गथायफ्रा जेरावनाखि फरायदों बिसोरखौ फोरोंनोल' मानो साख्रि नांगौ जायो? जोंथ' स्पष्ट खोथा जोंनिफ्राय जे बिथांमोना IAS जाथों, IPS जाथों, बिथांमोना माने SS अफिसार जाथों, गोजौ मासि बिथांमोना लाथों। नाथाय सिलाया जेसेबां गोजौ बिरामानो बिनि नोजोरा गाहायाव होननाय बायदि दिनै बिथांमोना थाङै थाङै LP स्कुलाव साख्रि नागिरो। बे जोंनि थाखाय दुखु गोनां होननानै आं बुंगोन। बे मोनसे जोंनि थाखाय गिदिर जेंना। भेन्सार स्कुल आरो कलेजफोरखौ सरखारि खालामनायनि सायाव मा बुंजागोन? जोङो बिराद आसाबादि जोंहा 6.3 बिटिआर गोरोबथानि बियो दासिमबो मावफुंजायाखै आरो बिनि थाखाय जोङो मानिजाथाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथांखौ जों खावलायदों, आसाम सरकारखौ जों खावलायदों आरो जों मिजिंथिदों माने बिटिआरनि सिङाव बर' बिजोंनि फरायसालि आरो गुबुन बिजोङाथ' 6.3 नि मथे थांब्लाथ' जागोन आरो आसामाव जों मिथिनायाव गाहायै बर' बिजोङा जानो हागौ, खिन्थु आसाम सरकारनि जि गोसो एटिटिउड बेयो सरकारि खालामनायाव गैया, जायनि थाखाय बिथांमोना माने काउन्सिलनो बिबानखौ होनो नागिरदों। काउन्सिलनो होब्लाबो जोंहा मोनसे गोजोननाय थागोन जुदि फरायसालिफ्रा सरकारि खालामजायोबा। जों बेखायनो जोंनि दाबिया बे दंखायो, फरायसा आफादाबो बेनि थाखाय खामानि मावदों, बर' थुनलाइ आफादाबो खामानि मावदों। जोंनि भेन्सार माने फरायसालिफोरनि बिथांमोना माखासे हन्था थायो, LPनि हन्था दङ, MEनि हन्था दङ, हाइ स्कुलनि हन्था दङ आरो कलेजनि हन्था दङ, बिथांमोनाबो मावबाय थादों। जों बोरै हायो उननि बाथ्राया उन, नाथाय दायो जोङो जयैनो खामानि मावनानै दासान्दि जेसेबां भेन्सार स्कुलफोर दङ, कलेजफोर दङ, बेफोर सरकारि जानांगौ होननानै जोंनिफ्राय स्टेन्डआव जों थागोन आरो जों लुबैयो, जोंनि दाबि बेयो। साबायखर थाबाय सार। जा गाबोननि बर' थुनलाइ गायसनथाइ साननि बर'फोरखौ बा मा खालामनो सानो गाबोननि साननि थाखाय? गाबोन 14 नभेम्बर जोङो अखानायनाय लोगो लोगो दुलाराय बर'फ्रानो बे सानखौ जोबोद गाजा गोमजायै बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोनानै बे सानखौ फालिगोन। बेजों लोगोसे गुबुन गुबुन हाबाफारि लादों, थुनलाइयारि हाबाफारि लादों, बायदिसिना हाबाफारि लादों, गेवलां मेल लादों, गोबां सावरायमेल लादों। दा बे बेलायाव आं गासैबो बर'फोरनो, जोंनि आसामाव थानाय, जोंनि भारताव थानाय, बुहुमाव थानाय बर' रायजो राजा बिथांमोननो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै बर' थुनलाइ आफादनि न'खरनि जानानै आं बयनिसिमबो जोंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरनायजों लोगोसे गाहाम हामलायनायखौ बावहरदों, जाहाथे बे गोथार सानखौ जों बयबो गाजा गोमजायै फालिनो हायो, खुंनो हायो आरो जोंनि हारिनि जि फैबाय थानाय खैदां खैफोद जायखि बिथिङावनो जाया मानो जों बेजों मोगा मोगि जानो हानायनि जाहाथे जोङो साखाफारा जानानै थायो,
जों बे गोथार सानावनो बयबो समायखिरा लानांगौ बेखौ बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै आङो खावलायनाय थाबाय। साबायखर थाबाय सार नोंथांनि बे बेसेन गोसा सम होनायनि थाखाय खुलुमबाय सार। जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय नोंथांनिसिमबो खुलुमनायखौ बावहरबाय।